जाथ'एसे माथो ओंखारनांगौ गासैबो रेडि दङना गैया फार्स्टआव आङो गावनि मेथाइखौ रोजाबग्रोगोन बे मेथाइयानो जाहैबाय आबरिया ब्रह्म आरबि फिल्म प्रडाक्शन निफ्राय आङो बे मेथाइखौ आं गावनो रोजाबदों स' आबरिया ब्रह्मआ फाव खालामदों नोंथांमोना गासैबो नुखादों इउटुबावहाय गोबां मिलियन थांबाय स' आं बेखौनो जागायजेनगोन नोंथांमोना मोसानो थाखाय दसे नेनांगोन दे जागोन ना जाया ओके Không, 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 không,